थांनाय 18 जानुवारियावहाय जोङो गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव मोनसे एजुकेटिभ मेलनि गेजेरजों जोङो माने थांखि लादों आरो बे थांखि बायदियै जोङो थांनाय 19 थारिख जानुवारियावहाय टिपकाय गुदि फोरोंगिरि आफादनि जे मेल जादोंमोन बे मेलावहाय जोङो थांनानै माने बाहागो लाहैदों। जोंनि बाहागो लानायनि खारना बेनो जोङो गुदि बर' थुनलाइ आफादा मोनफ्रोमबो गावनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालियावहाय माने एवारनेस प्रग्राम लानो थाखाय मोनसे थांखि लादों। दा बेनि गेजेराव नैबे फोरोंगिरि बिथांमोनहा जोंनो मा रोखोम कमेन्ट होयो जों बेखौ साजेसन लाहैदों। दा बेनि गेजेराव नुबाय फोरोंगिरि बिथांमोनहा सेन्टारनि जायफोर फोरोंगिरि गुदि फोरोंगिरि सेन्टारनि बिथांमोनहा जोंखौ ओरैबायदि साबायखर बावदों जे नोंथांमोनहा जाय थांखिखौ लादों बे थारैनो सैथो बाथ्रा आरो बे हाबाफारिखौ नोंथांमोना मावफुङोबा जों मस्ट वेलकाम। बयबो फोरोंगिरिया जोंखौ बरायदों आरो बे दिनखालिनो सासे सेन्टारनि जायनाखि प्रेसिडेन्ट बे प्रेसिडेन्ट बिथां रिंकोदाव ब्रह्म सारा थुलसि जरानि गाहाय फोरोंगिरि हिसाबै बे गावनियाव 25 थारिख खालि सेथि खेब आंनावनो जागायदो होननानै जों बे 25 थारिखनिफ्रायनो एवारनेस प्रग्रामखौ जागायै दिनै नैबेसिम 11 खेब जोङो जाफैबाय। 11 खेब एवारनेस गुदि फरायसालियाव हाबनायजों लोगोसे दिनै नैबे एमइ स्कुलाव जों फार्स्ट टाइमनि थाखाय जों एमइआव हाबदों। गासै जोङो 13टा स्कुलखौ जोङो बेबायदि प्रग्राम लानो हाबाय। दा जों आसा खालामदों बे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों जोंनि बे गोरिब दुखिया बा जायफोरा गोरिब थाखोनि बिथांमोनहाबो जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ गावनि गथ' गथायफोरनो होनो हायो। जोङो सोलोंथाइयाव धोनि गोरिबजों खोथा गैया नैबे बाथ्राखौ लानानैनो जोंनि गोरिबनि गथ'आबो मानसि जानांगौ। जोंनि गोरिबनि गथ'आबो थांखि थायो। जोंनि गोरिबनि गथ'आबो मिजिं थायो मानसि गिदिर जानायनि। दा बिथांमोनहाबो जेन' गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै मानसि गिदिर जानो हायो आरो गावनि बिमा बिफानि जे खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनजाहोनो हायो आरो जोंनि बे ओनसोलाव जोंनि नैबे गोग्लैसोनाय टिपकाय ओनसोलाव जाहाथे मोनसे समाव गिदिर जोंनि गथ'फ्रा अफिसार लेभेलनि गिदिर साख्रि लानानै जोंनि ओनसोलखौहाय नायफिननो हायो जों बे थांखिखौ लादों। आरो बेजों लोगोसे बर' समाजनि बर' माहारिनि मोजांथार हाबा मावनायाव जोंनि बैफोर गथ'फ्रानो माने माबा खालामगोन होननानै बिहोमा हैगोन होननानै जों आसा खालामदों। टिपकाय ओनसोलाव बर' बिजोंनि जेंनाफोरा स्कुलनि जेंना फरायसाफोरनि जेंना टिपकाय ओनसोलाव जोङो मोनसे समाव ओरैबायदि जेंना जाबायमोन जोंनि सात्रनि माने फरायसाफोरनि जेंना। फरायसाफोरा माने खम जालांनो हमबायमोन। जायफोर फरायसालियावहाय माने प्राइभेटावहाय लांनानै माने जोंनि गारजेनफोरा सानो प्राइभेट स्कुलाव फरायबासो मानसि जायो। जों गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंबा मानसि जानाय नंला। खारना बेनो गभर्नमेन्ट स्कुलाव मोनसे समाव मोजां रोखोमनि क्लास जानो नागिरा, मोजां रोखोमनि सोलोंथाइ होनो हाया, बे रोखोम परिबेसा फैदोंमोन। प्राइभेटावबा मा खालामदोंमोन प्राइभेटावहाय मालाय माने गोबां फैसा लानायनि गेजेरजों बिसोर फैसा खालामो बे मानसि खालामो बे जिनिसखौ जोंनि गारजेनफ्रा हमदांनो हायाखैमोन। बेनिखायनो जों खावलायदों जोङो प्राइभेटनि गोनांथि गैया, प्राइभेटाव दोननांगौनि गोनांथि गैया, प्राइभेटाव हैनांगौनि गोनांथि गैया, थाखा फैसा गारनांगौनि गोनांथि गैया। जोंनि नैबे फरायसालिया नैबे गभर्नमेन्ट फरायसालिया जों बेखौनो दिथा खालामोब्ला फोरोंगिरिफोरखौ दिथा खालामोबा गारजेना गावनि गथ' गथायफोरखौ दिथा खालामोबा फुंनि समाव फरायनाय समाव एसे नायफायोबा फोरोंफायोब्ला बेलासि समाव फोरोंफायोब्ला फरायनायनि टाइम टेबोल बानायना होयोबा गावनि गथ'नि सायाव सोलोंथाइनि थासारि होयोब्ला समाजाव मोजां थासारि होयोबा बे गथ'आ बे गामियाव निस्सय मोजां फरायसा मोजां माबा ओंखारगोन होननानै आं आसा खालामदों। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ইচিজি টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব।
मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमरजेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।